मा नागिरदों नोंसोरलाय माथाम जाबाय हा एन्जर आरो दंबावो आयु फुवान दंदां बेवहाय फुवान नङालै माथाम जाबायानो नै फालो हाबो ए अर सावना होबायना लान्जि दुलुजोब्बाय ओइ अरनो हागौ माब्रै जाबाय जायगा मोनसेयावनो ओइ दङ दा माबा दंबावो फालोसो बाला बे गिदिरथार गलै सयथा लान्जाया दना गैला नायबावदो थागोन दा नाय गैला बोथिसे दा सेरेबजों नोंहा नै मालिका एन्जर मालिका नैबे हा मालिका हा मालिक नैबे गिदिरथार मासेया इंगिनि बायदिसो नुलायलाङो माथो रानज'खालै एन्जर एरग'बो होनो मानसिफ्रा बेजों फिसामोन नै बेलाय नै माबा मोनथिखालायलायजां थाग्राखौ ओमफ्राय खारबोना हाबथारदों एन्जरलै बेथ' नङा बाहा दंमोन ना नै बेबो थानो हागौदांलै खारथारबाय बिसोरो ए अर सावनायजों आराम ओंखारबाय